खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गुवाहाटीआव सोलिबाय थानाय झुमुर बिनोदनि आरो एडभेन्टेज आसाम 2.0 2025खौ नोजोर होनानै 24, 25 आरो 26 फेब्रुआरि खालि सुरुसुजाय स्पर्ट्स कमप्लेक्स आरो खानापारा भेटेरिनारि फिल्डआव गारिनि खारनायखौ सामलायनाय जागोन। एबसुआ मन्थ्रि डक्टर रुनुस पेगुजों बर' बिजोंनि सोलोंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायलायदों। थांनाय 22 फेब्रुआरि खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीमोननि दैदेननायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुस पेगुजों बिथांनि थाग्रा थावनियाव बर' बिजोंनि सोलोंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानि सायाव बिथा खालामनानै गुवारै सावरायलायदों। ओंथिगोनां बे सावरायलायनायाव एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि डक्टर प्रणब ज्योति नार्जारी आरो बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्मआबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। गसाइगावनि दावागुरियाव मैया सन्जीब नार्जारीनि मुङै मुंख्लं खाम्फा बेखेवदों। मोनसे समनि एनडिएफबिनि गोख्रों दैदेनगिरि सन्जीब नार्जारीया एनडिएफबिआव थानानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय समावनो भुटान रायजोआव भारत सोरखारनि अल क्लियार अपारेशनाव थांनाय इं 2003 मायथाइनि जुलाइ दाननि 17 खालार सानखालि रुंसारि जानो गोनां जादोंमोन। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनो बिटिआर सोरखारा 5 लाख रांनि अनसुंथाइनि चेकखौ गोबां मुंख्लं नखरफोरनो राननानै होबाय। बेनि गेजेराव मुंख्लं सन्जीब नार्जारीनि नखरनि सोद्रोमाफोराबो मोननानै मैया बिथांखौ गोसोखांनानै मोनसे मुंख्लं खाम्फा लुफुंना लायो। बे मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी, एक्स एनडिएफबि एस'सिएशननि फाइनेन्स सेक्रेटारि एबा गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, कक्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि आगस्टिन बरगयारी बिथांमोनजों लोगोसे दावागुरि गलदाङि गामिनि गोबां सानसुमैफोर आरो नखरनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। बर' सावथुन मुलुगनि सासे फावगिरि जोंमा ब्रह्म बिथाङा हरखाबै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय गैलिया होननानै खौरां मोननाय जादों। डिमाकुसि एबसुआ खाफालखुन्था बड'सानि थैनाय सान फालिदों। 1989 मायथाइनि 22 फेब्रुआरि सानखालि सुथुरनि आखायाव जिउ गोमानाय सुबुं अनफावरि मुंख्लं खाफालखुन्था बड'सानि थैनाय सानखौ सनिबाराव बिथांनि जोनोम गामि बारिंगाबारिनि फबनायथिलियाव सानसेनि हाबाफारिजों थैनाय सानखौ फालिदों। थैनाय सानजों लोब्बा लाखिना मुंख्लं नखरनि बाय बाहागिफोरजों जयै मान बावदों। मख'नो गोनांदि डिमाकुसि एबसुआ बिथां मुंख्लं खाफालखुन्था बड'सानि मुंखौ गोजोर खालामनो बिजाब बाख्रि सालायबोनायजों लोगोसे बोसोरफ्रोमबो दख'रानि जथुम्माजों लोब्बा लाखिना बुलुर बादायनाय खुंबोदों। धेमाजि जिल्ला एबसु जनाय दख'रा एबसुआ बाइक रेलि हाबाफारि लादों। बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला एबसु जनाय दख'रा एबसु जथायै जनाय हाटिजान गामिनिफ्राय जागायनानै गं 34 बर' गामि बाइक रेलि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारिनि दैदेननाय रेलिखौ गिबि बेखेवनानै होदों। जनाय दख'रा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारी बिथाङा मैयानि हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वरगयारीया बाइक रेलिखौ मानो लानाय जादों खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि बर' बाजाराव गोदानै शिब मन्दिर बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसापानि बर' बाजाराव मैया गोदानै लुफुंजानाय शिब मन्दिर बेखेवनाय जादों। थांनाय 1996 मायथाइयावनो गायसनजेननाय बे शिब मन्दिरखौ कुमारिकाटा हालामनि गोख्रों समाज सिबियारि रामदास एबा रंजाखुंगुर बसुमतारी आरो रायजो राजाफोरनि जथाय मददजों मैया आबुङै लुफुंनो हानाय जायो आरो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय। गोदानै लुजानाय बे शिब मन्दिरनि थाखाय गोथार दै खावनानै लायनाय शिब मन्दिरनि फिरफिला
बिरहोनाय गाहाय दरखं बेखेवनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों लोब लोब रायजोफोरनि जथायै नुजाथिनायाव बेखेवजेननाय जाबाय। बे हाबाफारियावनो तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हालामनि गोख्रों समाज सिबियारि रामदास एबा रंजाखुंगुर बसुमतारिया बुंथियोदि बे बुहुमाव थानाय जों सुबुं माहारिखौ आफा शिबा मोजां आखल आखु आरो गियान होयो, जोंखौ अरायबो अनसायो, जाय आखल आखुखौ लानानै जों गावनि नखर आरो समाजाव गोजोनै जिउ खुंलांनो हायो। आफा शिबनि बे गोथार मन्दिराव फैयोब्ला जोंनि गोसोआव अरायबो गोजोन आरो सान्थिखौ मोननो हायो। बेफोरबायदि थांखिखौ हास्थायनानै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसापानि बर' बाजाराव बे शिब मन्दिरखौ लुफुंनानै बेखेवनाय जादों होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।